गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। जोबोद गोजोनथाव खौरां। फालांगि खालामनानै सिमां गयारिया 50 लाख रांनि समायना न' लुनानै लानो हाबाय। धेमाजि जिल्लानि सानजारि नोगोर सिमेन्ट सापरिनि गोजोनपुर गामिनि सिमां गयारिया दाउ ब्रयलार फिसिना जाफुंसार जानो हाबाय। सिमां गयारिया दाउ ब्रयलार फाननानै सानसेयाव 20,000 रांनिबो बांसिन खामायनो हायो होननानै फोरमायदों। दिसेम्बर 8 खालारखालि सिमां गयारिनि गोदान न'खौ सिमेन्ट बियाब बाथौ गौथुमनिफ्राय आर'ज गाबनानै बेखेवनानै होनाय जायो। सिमां गयारि न'खौ बेखेवनाय हाबाफारियाव धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि रातिराम बसुमतारिया बाहागो लायो। हाब्रुबेल कमिउनिटि नब्लाङाव साननैनि हाबाफारिजों 28 नं आसाम हारिमुवारि जांख्रिथायमा एबा आसाम सांस्कृतिक महासंग्राम खुंफुंदों। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय हाब्रुबेल कमिउनिटि नब्लाङाव साननैनि हाबाफारिजों 28 नं आसाम हारिमुवारि जांख्रिथायमा एबा आसाम सांस्कृतिक महासंग्राम खुंफुंदों। बे हाबाफारियाव गसाइगाव बिधानसभा बियाबनि सिङाव थानाय मोनफ्रोमबो पिसिटिसनिफ्राय मोसाखावगिरि हानजाफोरनि बाहागो लानायखौ नुनो मोन्दों। बे हाबाफारियावनो जायगानि एमएलए जिरन बसुमतारिया बाहागो लायो। क'क्राझार जिल्लानि दतमा बाजाराव सिनाय मोनै दुथाङा ग्रेनेड खुबैनाय जाथायखौ गोख्रों रावजों सोंखारिदों एमएलए रबिराम नार्जारि बिथाङा। क'क्राझार जिल्लानि दतमायाव थांनाय हरनि समाव सोमजिनाय जाथायखौ गोख्रों रावजों सोंखारिदों क'क्राझार सोनाब जनजाति बिधानसभा बियाबनि एमएलए रबिराम नार्जारि बिथाङा। क'क्राझार जिल्लानि दतमायाव थांनाय हरनि समाव ग्रेनेड खुबैनाय जाथायथिलियाव आसामनि केबिनेट मन्त्रि उरखावग्रा ब्रह्म बिथाङाबो थासारिखौ सुलाद लाहैदों। सुलुंनिफ्राय मिथिनाय बायदिब्ला बे जाथायाव केएलअ केन आफादा लोब्बा दं होनना मिथिनो मोन्दों। जोबोद दुखुनि खौरां। मोब्लिबजों बोजना जिउ गोमानाय प्रसेनजित बसुमतारिनि गोथै सह'खौ न'आव लाबोबाय। इन्डियान आर्मि प्रसेनजित बसुमतारिनि गोथै सोलेरखौ बे समाव न'सिम लाबोबाय। अरुणाचलनि टावांआव गावनि डिउटिखौ मावबाय थानाय समावनो मोब्लिब बोजना जिउ गोमानाय बिजनि सुबाइजारनि प्रसेनजित बसुमतारिनि गोथै सह'खौ दिनै न'सिम लाबोबाय। बिथांनि गोथै सह'खौ न'आव लाबोनायाव न'खराव हाजासे मोदैनि बानाजों लोगोसे ओनसोलावबो दुखुनि सायख्लुम साग्लोबदों। मख'नो गोनांदि प्रसेनजित बसुमतारिया अरुणाचल प्रदेशनि टावांआव इन्डियान आर्मि 223 फेलारि आर्टिलारि रेजिमेन्टआव साख्रि मावगासिनो दंमोन। बिथाङा गोलाव 20 बोसोर सम हादरनि थाखाय गावखौ बाउसोमबोदोंमोन। बिथांनि हरखाब रुंसारि जानाया बयखौबो दुखु मोनहोदों। थैनाय समाव बिथाङा अनसुलि बिसि, अनसिमा फिसाजो आरो न'खरनि गासै आंगोखौ बे संसाराव नागारलाङो। मन्त्रि उरखावग्रा ब्रह्मआ बड'फानि फबनाय थावनि थुलुंगाफुरियाव जौगालु मावथांखिनि अन्थाइ खाम्फा गायसनदों। क'क्राझार जिल्लानि दतमा थुलुंगाफुरियाव टेक्सटाइल सेरिकालचार हा संरैखाथि आरो अनसाइ बिफाननि मन्त्रि उरखावग्रा ब्रह्म बिथाङा जौगालु बिथांखिनि अन्थाइ खाम्फा गायसनदों। रायजो सोरखारा बड'फा इउएन ब्रह्मनि गोसोखांथियाव बावनाय गोथै फबग्रा थावनि थुलुंगाफुरिखौ समायना खालामनाय आरो बिथायारि सानज'थाइ जौगाथायनि थाखाय 10 कौटि रां गनायथि होदों। मन्त्रि उरखावग्रा ब्रह्मआ बुंदोंदि बे मावथांखिया गासै थुलुंगाफुरियाव गासै नुथायखौ बांहोगोन आरो थुलुंगाफोरनि गोनां सुबिदाफोरखौ जौगाहोगोन। बिथाङा बुंबावदों बड'लेण्ड वेलफेयार बिफाननि 5 किस्तिनि सेथि किस्तिखौ बे समाव हरग्रोनाय जाबाय। बिथां इउजि ब्रह्मआ गावनो ठेकेदारखौ खामानिखौ मोजाङै आरो थि समावनो फोजोबनो बिथोन होदों। आसाम पाब्लिक सार्भिस कमिसन सुंद'यै एपिएसनि बारग' आनजाद सामलायगिरि नन्द बाबु सिंहखौ एरेस्ट खालामबाय। एपिएससि आनजाद होगिरिफोरनिफ्राय रां लाना नाम्बार बुरजा होनाय जाख्लग्रा आगुनि आनजाद सामलायगिरि नन्द बाबु सिंहखौ दिनै सिलचरनिफ्राय एरेस्ट खालामबाय। मख'नो गोनांदि बिथांनि बेरेखा माखासे गोख्रों अजद मोननायनि उनावनो पुलिसआ बिथांखौ एरेस्ट खालामो।